Bang saya apa tuh? Yang nadi yang sah. Sorry. Kucing kena. पहिला नम्बर प्रेस मिडिया रावना हामबायदु जों दिनै चिनि दुर्गाचौमुहनी आदि ब्लक नि आन्दार चिनि सुरमा विधानसभा एवं कमलपुर विधानसभा कलाई के चिनि जों भिडिअ नि अरबो पब्लिक रक नि हिट नि बागै पब्लिक रक नि बागै जों तर भिडिअ बाय मालाय फेमार एवं डेपुटेशन रिले माने अबनो कारण एक नम्बर खाबले चिनि रोमान स्क्रिप्ट कक थेबे चिनि कक बरक सुजागना नेउंथुं आबो जों सेंट्रली बो जों आयांगो चिनि टीटी एडिशन बखाक्तिबो जों आंदोलन खालायदों एवं जों बर्तमान स्टेट गवर्नमेंट थानिबो राज्यपालनि थानिबो जों आबो जों डेपुटेशन रिखा एवं बुसकांबो थाबोरनाय एवं जों अर ग्रासरूट निसिमि तलानसिमबो जों चिनि भिडिअ नि थान्ति जों आबनो तैबो जों डेपुटेशन रिव भिडिअ जोनो साका आबनो बो बिनि हाई अथॉरिटी थानि बो फरवार्ड खायनाय सेकेंड चिनि बीसी इलेक्शन जों जतन साइमानो जे जनरल एलाकाओ विभिन्न कोरोना पेंडेमिक नि बिसिंगो हे विभिन्न इलेक्शन नङै थांका पंचायत समिति तो पंचायत नि निंगं थं जत माने इलेक्शन नङै थांका इवेन असेंबली इलेक्शन नंखा बाय इलेक्शन नंखा असेंबली इलेक्शन सिगां एर परेबो 2021 चिनि टीटी एडिसी नि जे एडिसी विलेज जे तंगमाने 587 एंके ओ बिसिंगो तावफानो बर्तमान राज्य सरकार कुन इलेक्शन खालायनानै स्टेप नाहारिया आरोनो परिष्कार जों सायमानो नांगौ एवं जों जरा इंटेलेक्चुअल टिप्रा सानरखाय दंनाय रक बा जत अनेक बरक सायमानो ओ सरकार चिनि बागै मुंसा बिनि दरदि कुरि कक सिमि कतर तिनि चिनि बिसि इलेक्शन खांका जोंगर वालाय सुलायना नांगला खामु बिसि इलेक्शन खांका चिनि रेगा तै चिनि फान एवेलेबल खामु बिसि इलेक्शन खांका जों तुइनि समस्या जों समाधान खालायमां खामु तिनि टिप्रासा एलाकायाव मैक्सिमाम जागावो तुइनि अभाब लामा कमानि अभाब अंगनारि बजारा राय बुसाराव फरायना थांनाय रक तिनि बरकनि आजो सामुंग्र हजा गया এই স্বপ্ন তুই जों चिनि एडिसी हापांनि बिसिं तुइ स्टेट गवर्नमेंटनि थानिबो जों मेमोरेंडम रिमानि फरेबो बरक आबनो बोसोर जातै कार्यकरी खालायनो चिन थानि तावफानो कुन आन्सार फाइया ग्रास लेवलनि बिसिं तुइबो तिनि प्रत्येकटा ब्लको जों मियाबो मनो आर्ट ब्लको खालायो तिनिबो दुर्गाचौमुहनी आर्ट ब्लको कयेक दिन बिसिं जों कुमारघाट खालायनाय कयलासुर खालायनाय जों चिनि यांगो अंक सालेमा ब्लकबो खालायनाय आम्बासाबो खालायनाय जों अमाहाय खालाय जों कुरुं जागो जों अ डेपुटेशन चिन्ति प्रासान खरांनो चुंति सालायनाय हामबाय बेलाखना हामबाय मीडिया ताखुब्रकनो जों तिनि डेपुटेशन दिमानि कारणखा चिनि दुर्गाचौमुहनी आर्ट ब्लक नो जों डेपुटेशन दिलायखा कमलपुर सुरमा बिलाय ना जों तिनो डेपुटेशन दिलायो तामने बागै हिनबा कमलपुर बाय सुरमानि तीनटा बिसि छयटा बिसि खबजागै दंमानिबा जों तिनि आरो डेपुटेशन दिलायखा हिंकाय तिनि जतन साइ थांगा सिगां सानाय र जों एक नम्बर चिनि पॉइंट नारो खातिनि नि जे चिनि रोमान स्क्रिप्ट चिनि मानि कक बरकनो तियै जों चिनि कक बाय जों मा सिना नेंनाय मा परना नेंनाय जों तिनि जे ताबुकनि जे रुलिंग गभर्नमेंटनि चिनि सीएम डॉक्टर मानिक साहा ब थांनाय मासनि 7 तारिखआव जे बांला
हरब बाय चिनि कक ब्रक सुइजाकनानै ओंथों होननाय आगोनै जे डिक्लियार खालायरि माने CBSE कोर्स आबुनि बागै जों बेलायखानो खा खामजाक आबुनि बागैनो जों तिनि अरक खरांथि सारलाय दंलायो सारा त्रिपुरा राज्योआवनो जतन खरांथि साइ दङ रोमान स्क्रिप्ट चिनि मानि कक ब्रक बाय चिनि कक बाय जों मा सुइथुं मा परिथुन आमतै हिनाय आगोनै साबजेक्ट अनलि साबजेक्ट काइसा जों रिथुं थियाबा जों रोमान स्क्रिप्ट बायनो चिनि DP परिवर्तन तांथुं चिनि कक ब्रक रोमान स्क्रिप्ट बायनो जों 90% तिनि जत तिप्रा सारक जुदि गसिउइ दंखांकै बुइनि दफारक वानजुइ दफानि बगरक कक ब्रक MA खालायै जुदि बरक वानजुइ तुतुइ रोमान स्क्रिप्ट न सापोर्ट खालाय दंखांकै तिप्रा साबो समनि बरक गय तामै सापोर्ट खालाय मैयांनाय आबुनि बागैनो आं जत तिप्रा सारक नबो खरां पालबाक साथे सानानि बागै जत तिप्रा हास्तेनि तिप्रा सारक आं अबजावो ताइ थाइजा कै BC इलेक्शन नि कक सावै थांगा जों दाबि खालायका तिनि जे चिनि BC इलेक्शन चिनि एडिसिनि यागो ताबुक दङ चिनि TT एडिसिनि हापांगो आबुनि बागै नमिनेटेड चिनि जे चेयारमैन दं जे तनिमानि आबरंनि कक तुइनो चिनि जत पंचायत BC पंचायत चलिनानि उंथुन नै जों तिनो भिडिअ न मेमोरेन्डाम रिखा हिंखाय आबुनि बागैनो जों जुदिनो नरकनि बरक न नरकनि पार्थी रक न नरकनि जे गभर्नमेन्ट रक न जुदिनो BC पंचायत चालमान थाका हिंखाय BC इलेक्शन खालायदि BJP सरकार न आं सावो रुलिंग गभर्नमेन्ट सरकार न BC इलेक्शन खालायदि दुध का दुध पानी का पानी इंगै थांनाय आफ्रोबो जों जाने जाने मते जों जा खालायनाय गा तिनि चिनि अर 7टा पयन्नति जों अर तिनि मेमोरेन्डाम जमारि लाइखा चिनि अर रुट विशेष खालाय कमलपुर टु आमबासा नि रुट जे yang चिनि yang फारि बाया कचु छरा तुइ खालाय जे थांमानि अ रुट न काहाम काय कन्स्ट्राक्शन खायनानि उंथुन ताइ चिनि अर जे तुइनि पाइप रक मान्याङै तंमानि आबरंना जतन नायकानि खायनानि उंथुं भिडिअनि जे आवताइ तंमानि ब भिडिअ साहेबनि जे आवताइ तंमानि ब आबो बिनि थाने बनारखा ब SDM DM एमनकि CM न पर्यन्त रहरनानि हिने बतिनि चुनाव गसिका इनके बेलायखाना हामबाय आसुकनो हामनांखा এবং বিডিও সাহেব তিনি MDG সাহেব এবং তিনি উমেননি সেন্ট্রাল মেম্বার তারপরে তিনি XTCS অফিসার হিলাল দেববর্মা বড় নিজস্ব তম তঙ্গै जों বিডিও বাই অনেক কক সালাইকা এবং প্রবলেম जों যেটা 7টা पॉइंट रोमानी ओ पॉइंट नबो निजी बिनि आउटाव जेता तंगो आबो बो निजी गसिजाक आं खायनाय एवं आंनि आउटनि बायरे हिंखाय ब अक्रा रनो रहनाय CM नि आरो रहनाय एवं चीफ सेक्रेटारि आरो रहनाय एवं सबसे साका बतेसा DWS नि कतन रहनाय तुइनि सबसे प्रॉब्लम सबथिनि हाव सबसे तुइनि प्रॉब्लम सुदु दुर्गाचौमुहनी ब्लगया सारा त्रिपुरा राज्य ब्लगनो सबसे तुइनि प्रॉब्लम जों तुइ बायनि जुद्ध खालायदों आरो तुइ सारा बरक बासि मैया बनि बागै जों बार बनो साका आबनि बागै व्यवस्था खायनाय आरो गोबां मा प्रॉब्लम जों सबसे जों रमानि कक बरक भाषानो तुइता जों सालायका कक बरक भाषा नर्थ ईस्ट जारा दंनाय जेमन मिजोराम मणिपुर नागालैंड आसाम जत जागावनो निजिनि कक बाय कक सालायो एवं कक बाय सैमानो पेपार बसियो कक बरक बायनो बं निजिनि भाषा बायनो किन्तु चिनर जों तावबो अधिकार माया ओ अधिकारनि बागै जों काहामकाय साका आरो स्कुल सारा तो शिक्षा माया चिनि स्कुल न काहामकाय चालनानि बागै एवं स्कुल जेखाने दङ निनि आउटाव दङ आरो गोबां मा प्रब्लेम दङ दैनि प्रब्लेम दङ लामानि प्रब्लेम दङ थांमायां दङ এই সমস্ত প্রবলেম जों सब কিছু जों कक सालायका आबन पारे बनिजी जोंनो कक लेखा हामबाय